बेंटल थांनो ओंखारनांलायबाय नै ट्रेनिं सेन्सासनि 2027 फैगौ सेन्सास बेनि थाखाय ट्रेनिं दिनै थार्ड डे फार्स्ट डे सेकेन्ड डे जोब्बाय बेनिफ्राय नै बेखौ नाय सेन्सास अफ इन्डिया 2027 इन्सट्राक्शन मेनुएल हाउस लिस्टिं एन्ड हाउसिंग सेन्सास बेयो फेज 1 दा जोंखौ ट्रेनिं होबाय थानाया हाउस लिस्टिं आरो हाउसिंग सेन्सासनि थाखायल' जागोन बेयो फेज 1 हिसाबै बेयो दिनै आगष्टनि 17 निफ्राय जाहैगोन होनदों बेनिफ्राय फेज 2आ जाहैगोन 2027 नि फेब्रुवारि मान्थआव बेयाव पपुलेसन सेन्सास ओमफ्राय लिटारेसि रेशिअ बायदिसिना गोबाङा गासिबो जाहैजोबगोन नैबेयाव खालि जोंनो हाउस लिस्टिं आरो हाउसिंग सेन्सासनि थाखायल' बानायनाय जादों बेखौ 3 डेज ट्रेनिं होनाय जादोंमोन दिनै थार्ड डे बेनिफ्राय दिनै जोब्बायानो लास्ट डेबो जाहैबाय फार्स्ट सेकेन्डआ थांखांबाय बेंटल कलेजावसो थांबावनांगौ 20 किल'मिटार आंनाथ' न'निफ्राय थांनोसै र' Hear that two-tone humming, headed out to the highway. I should have seen it coming through the years left in the dust. But after all the lessons learned, it would end the both of us. There's a first for everything, like a hand holding mine. Now I'm left here with the pain from her goodbye. And though it hurts to watch my whole world become the woman she would be, the thing that I forgot would set her free. I taught her